नंगौ दिनै सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय गासै गंबा फरायसालिफोरनि फरायसाफोरखौ लानानै मोनसे सोलोंथाइनि जा सांग्रांथि मेल लानाय जादों। जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान मावफुं मेल गोदान मावफुं आफाद 2022 मायथाइनि सिगां जा मावफुं आफाद बे मावफुं आफादा जोङो बिबान लाखांनायनि उनावनो मोनसे गिबि हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारियानो गासै जिल्लानि सिङाव थानाय मोनद' दख'रायावनो सोलोंथाइ सांग्रांथिखौ लानानै मोनसे हाबाफारि लानायनि बिथोन हरदोंमोन। बे लेखा थांनाय 11 अक्ट'खालि जनायाव जागायदों आरो दिनै थालांनाय गासै दख'राया दिनै मावदों। दा बे लेखा आङो बेवहाय सिमेन्ट दख'रायाव बाहागो लाफैदों। नंगौ दिनै थाखो 9, 10 आरो 11 आरो 12नि फरायसाफोरखौ लाफानानै खोब मेहेरगोनां मोनसे हाबाफारि लादों। आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि जा जांख्रिथाय बे जांख्रिथायखौ बिथा खालामनानै मोनसे खोब मोजां जा हाबाफारि सोलोंथाइनि बिथिङाव। दा बेखौ जों बेखौनो बुंनो लुबैगोन जे धेमाजि जिल्लानि बर'फ्राबो बर' हिसाबै थांना थानो लुबैयो। दा बेवहाय बर' हिसाबै थांना थानो थाखाय राव थुनलाइ हारिमुजोंनो जोंनि जा सोलोंथाइ बिथिं बे सोलोंथाइ बिथिंनि जा बिथा बे गोख्रों जानांगोन आरो सोलोंथाइ बिथिंनि बिथाया गोख्रों जाबासो जोंनि धेमाजिनि साननाय हनाय बा जोंनि गेरेमसा हारि दानायनि जा सिमां बेयो आबुं महर मोनगोन होनना जों सानो। आरो बे लेखा जोंनि फरायसाफोरजों जोङो दिनै सावरायलायनाय जादों। जाय फरायसाफ्रा मेट्रिक आनजाद लिरगोन बा हाई सेकेन्डारि आनजाद लिरगोन दा बिथांमोना गावनि जा सिमां जा थांखि लादों बै थांखिसिम सहैगोन थाखाय बे मोनसे खोब टार्निं पइन्ट। बेवहाय रिजाल्टआ मोजां जानांगोन। बिनि थाखाय जों बिथांमोनजों सावरायदों आरो बिथांमोनखौ जोङो थुलुंगाखांनाय माखासे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनजों सावरायलायनायनि गेजेरजों जोङो आसा खालामदों जे जोंनि जा सिमां सुबुं सम्पदनि बे सुबुं सम्पदखौ जोङो जोंनि फरायसाफोरनिफ्राय मोनगोन आरो फरायसाफोरनिफ्रायबो जोङो बेखौ आसा खालामदों जे देग्लाय खोब मोजां मोनसे रिजाल्ट फैगोन आरो जोंनि साननाय हानाय गासै बिथिङाव जोङो फरायसाफोरनिफ्राय जोङो मोननो हागोन होननानै जोङो आसा खालामदों। आसाम नाङैनो बे फेग्रा मुवाया मोनसे खोब मोजां थासारि नङा, गोब्राब थासारियाव फैबाय थानो नागिरदों आरो बे लेखा जोंनि धेमाजियावबो जाया नङा खना खनला जाबोबाय थादों। बे हिसाबै जोङो बिनि सायाव मोनसे आफाद हिसाबै हारसिङै बेखौ होबथानो हागोन होननानै आं साना। दा बेवहाय जोङो हारिनाङैनो बिनि सायाव जों सांग्रां जानांगोन आरो सांग्रां जानायनि लोगोसे जोङो जोंनि सोलोंथाइ बिथिंखौ खोब मोजां गोख्रों खालामनांगोन आरो सोलोंथाइजों लोगोसे जोंनि लाइमोन बिथांमोनखौ जोङो गेलेनाय बिथिङाव बा जोङो हारिमु बिथिङाव जों खोब मुखुब खालामना लाखिनो हायोब्ला जोंनि लाइमोनफोरा बे फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव थागोन होननानै आं सानो। दा बेवहाय जोङो जिल्ला हिसाबै जोंनि जिल्लानि बेन्दों सिङाव थानाय गासै लाइमोनफोरखौ लानानै दख'राफोरनि हेफाजाबाव जों गोबां हाबाफारिफोर लाबाय थादों। बे हिसाबै जों सानो गासै हारिनाङैनो बिनि सायाव जुदि जोङो जांख्रिखांनायखौ लाबोनो हायोब्ला जोंनि लाइमोन बिथांमोनखौ जोङो नैबे फेग्रा मुवानि जा मोनसे गाज्रि थासारि बेनिफ्राय जों गोजानाव लाखिनो हागोन होननानै सानो।